बे संसारा बयनिख्रुइ गोदैसिन मुङा मा? बे संसारा बयनिख्रुइ गोदैसिन मुङानो बिफा। बे संसारा बयनिख्रुइ गेदेरसिन मुङा मा? बे संसारा बयनिख्रुइ गेदेरसिन मुङानो बिफा। नांनायनिफ्राय बारग'होनो गानहोयो जोंखौ नोङो। उखैनांना रसा नांनायनिफ्राय बारग'होनो जाहोयो जोंखौ नोङो। गोजां जाना लाजिनांनायनिफ्राय बारग'होनो गानहोयो जोंखौ नोङो। उखैनांना रसा नांनायनिफ्राय बारग'होनो जाहोयो जोंखौ नोङो। माखौ
मेगनाव मोदो गोसोआव दुखु लानानै जानांबाय आं दिनै अमासि अमासि मेगनाव मोदो गोसोआव दाहा लानानै जानांबाय आं दिनै दरसि दरसि मेगनाव मोदो गोसो दङमोन मान बावगौमोन नोंनि आथिङाव हमनानै गुबुनफोरबादि आफा आंखौ निमाहा होनानै गोसो दङमोन मान बावगौमोन नोंनि आथिङाव हमनानै गुबुनफोरबादि आफा आंखौ निमाहा होनानै नाथाय नों दिनै बेसेबा गोजानाव नाथाय नों दिनै बेसेबा गोजानाव मेगनाव मोदो गुबुनफोरनि बिफा फिसाज्ला अनज्लायनायखौ नुयोब्ला बायग्लिलाङो थेर बेथेर आंनि गोसो गोरबोआ गुबुनफोरनि बिफा फिसाज्ला अनज्लायनायखौ नुयोब्ला बायग्लिलाङो थेर बेथेर आंनि गोसो गोरबोआ गोसोखाङो आं आफा जेरावखि थाया मानो नों गोसोखाङो आं आफा जेरावखि थाया मानो नों मेगनाव मोदो गोसोआव दुखु लानानै जानांबाय आं दिनै अमासि अमासि मेगनाव मोदो
गोसोआव दाहा लानानै जानांबाय आं दिनै दरसि दरसि मेगनाव मोदै आंखौ बुङो साननै स्कुलाव थांदो बाबु आइयाबो आंखौ बुङो रावजोंबो दानांज्लाय बाबु आरोबाव आफाया बुङो गोसो होना फराय बिसा आरोबाव आइयाबो बुङो गुनि गियानि जानांगौ बिसा गोसोखांनानै मोदै गयो आं आयै संसारनिफ्राय आनज्रायलांब्लाबो आं बावा रिंखांफैबाय थायो नोंनि बोसोना आंनि खोमाया बाबु बाबु सानडे स्कुलाव थांद' थाङा फाथां हनै लोगोफ्रा थांजोब्बाय नै आइ सानडे स्कुलाव थांनानै दलद था गोसो होनानै खोनासं हामा रावजोंबो दानांज्लाय दाबुज्लाय नङाब्ला आफा इसोरा अननाय नङा आं दोनलांगौमोन ओंखाम ओंख्रि संदों समा हास्लाबनाय नंला दा लामायाव लायस'गोन आं थांदो आइसना थां थां बेसे बेसेन गोसामोन नोंनि बै बोसोना आंनि बे जिउआ बेसे बेसेन गोसामोन नोंनि बै बोसोना आंनि बे जिउआ जायखौ आं लानानै थाबायदों बे माया थिलियाव जायखौ आं लानानै गसंदों बे माया संसाराव जायखौ आं दावबायदों बे जिउ लामाया आफाया आंखौ बुङो सानडे स्कुलाव थांदो बाबु आइयाबो आंखौ बुङो रावजोंबो दानांज्लाय बाबु आरोबाव आफाया बुङो गोसो होना फराय बिसा आरोबाव आइयाबो बुङो गुनि गियानि जानांगौ बिसा गोसोखांनानै
आनज्रायलांब्लाबो आं बावा रिंखांफैबाय थायो नोंनि बोसोना आंनि खोमायाव नोंनि बोसोना आंनि खोमायाव नै आफा ओजों खाथियाव फैनायसाय फिसाफोर आंथ' बेरामि जाबाय दानो दं दानो गैया मानसिनि जिउ थैनाय थांनाया आफा इसोरनि आखायावसो फिसाफोर नोंसोरल' संसाराव मोजाङै अनज्लायनानै खौसेयै थादो फिसाफोर न'खराव मण्डलियाव जेब्लायबो खौसेयै अनज्लायनायनि था फिसाफोर इसोरा नोंसोरखौ बोर होगोन गोरबो बिखा आंनि सुफ्लंलांजोबो गोसोखांबोला बिफा नोंनि बै बोसोनखौ गोरबो बिखा आंनि बायफ्लेलांजोबो गोसोखांबोला बिफा नोंनि बै बोसोनखौ जायखौ आं लानानै थाबायदों बे मायाथिलियाव जायखौ आं लानानै गसंदों बे माया संसाराव जायखौ आं लानानै दावबायदों बे जिउ लामायाव आफाया आंखौ बुङो सानडे स्कुलाव थांदो बाबु आइयाबो आंखौ बुङो रावजोंबो दानांज्लाय बाबु आरोबाव आफाया बुङो गोसो होना फराय बिसा आरोबाव आइयाबो बुङो गुनि गियानि जानांगौ बिसा गोसोखांनानै मोदै गयो आं आयै संसारनिफ्राय नों बिफा आनज्रायलांब्लाबो आं बावा रिंखांफैबाय थायो नोंनि बोसोना आंनि खोमायाव नोंनि बोसोना आंनि खोमायाव दुखु दाहा लानानै गावखौनो बावसोमनानै दुखु दाहा लानानै गावखौनो बावसोमनानै
खांबोबाय नों जोंखौ आलो गोजोनै बिफा नों बिबुमा खांबोबाय नों जोंखौ आलो गोजोनै बिफा नों बिबुमा दुखु दाहा लानानै गावखौनो बावसोमनानै बिखानि थैखौ दै खालामनानै सान्दुं अखा बारहुंखा जुजिनानै बिखानि थैखौ दै खालामनानै सान्दुं अखा बारहुंखा जुजिनानै सान हर बावसोमनायजों खांनानै लाबोबाय नों बिसा बिसौ नखरनि गासैखौबो नों गासैखौबो सान हर बावसोमनायजों खांनानै लाबोबाय नों बिसा बिसौ नखरनि गासैखौबो नों गासैखौबो दुखु दाहा लानानै गावखौनो बावसोमनानै दुखु दाहाया नों नायसबोबाय संसारनि गियान नों फोरोंबोबाय दुखु दाहाया नों नायसबोबाय संसारनि गियान नों फोरोंबोबाय उखैनायाव जाहोबोबाय गांनायाव लोंहोबोबाय नांगौमानि गासैखौबो होजोबनानै नों होजोबनानै उखैनायाव जाहोबोबाय गांनायाव लोंहोबोबाय नांगौमानि गासैखौबो होजोबनानै नों होजोबनानै दुखु दाहा लानानै गावखौनो बावसोमनानै